बे समाव फोसावनो लादों मोनसे ब्रेकिं निउज। इन्डोनेसियाव सा 127 सुबुंनि जिउ खहा। इन्डोनेसियानि मालां नोगोरनि कान्जुरुहान स्टेडियामाव जोलुर गेलेनाय बादायलायनायाव दुंहाव थासारि सोमजिनानै 127 सुबुंनि जिउ खहा जायो। थांनाय सनिबाराव कान्जुरुहान स्टेडियामाव एरिमा फुटबल क्लाब आरो आर्च रिबेल्स पेरसेबाया हानजानि गेजेराव जोलुर बादायलायनाया जादोंमोन, जेराव एरिमा फुटबल क्लाबआ आर्च रिबेल्स पेरसेबाया हानजाजों फेजेन जादोंमोन। बेनि उनावनो दुंहाव थासारि एबा दाङाबाजि सोमजिदोंमोन, जायनि थाखाय सानै पुलिस अफिसारजों लोगोसे गोबां सुबुंफोरा जिउ खहा जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। बबेखानि बे जाथायखौ हमथानो थाखाय खुंथायआ टियार गेस गावना होदोंमोन। बे गेसनि उखुन्दैनिफ्राय बारग'नो खेला नायफैगिरि बिथांमोनहा खारग्लुं खारसि जानाय थासारिनि भिडिअ'आ दासान्दि खौरां बिजोङाव गोसारनायखौ नुनो मोन्दों। बाक्सा जिल्ला खख्लाबारि हजुआ सकनि के रडजों थांनाय लामायाव थानाय एमबी रिफाइनिं हाउसआव मबाइल ग्लास गावनायखौ गोरलैयैनो फाहामनो हानाय गोदान असीए मेसिन लानानै फैदों। नोंथांमोना खम बेसेनावनो गाव गावनि मबाइल ग्लास बायनायखौ एमबी रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। मबाइल ग्लास बायनायखौ फाहामनायजों लोगोसे मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागो आरो बायदि रोखोमनि मबाइलनि गाज्रि जानायखौ बे एमबी रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। बायदि रोखोमनि मबाइल ग्लास, मबाइल टेम्पार, मबाइल चार्ज, हेडफोन, पेन ड्राइभ, मेम'रि आरो मबाइल बेटारि, कम्पिउटार, माउस, कम्पिउटार कीबोर्ड आरो मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागोफोरखौ मोननो हागोन। एमबी रिफाइनिं हाउसआव फोरमायनाय बायदिब्ला दासान्दिनिफ्राय लानानै फैगौ दिवालीसिम डिसकाउन्ट होगासिनो। मख'नो गोनांदि एमबी रिफाइनिं हाउसआव गुबुन हादोर एबा भुटान हादरनिफ्राय माखासे सुबुंफोराबो बायदि रोखोमनि मबाइलफोरखौ फाहामथाय होफैयो। आबुं मोनथिनो थाखाय 8471972412 नङाब्ला 7002741465 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। सम फुंनि 8:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8:30 रिंगासिम।